दिनै क'क्राझार चिरां जिल्लानि बाथौ अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां लिडार आरो कर्मीफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै इउपिपिएलआनो जा बा सोरबा कंग्रेस मथथे बिटिसि ओनसोलाव माने इउपिपिएल सरकारादि इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मी लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बियो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा मथथे बेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ इउपिपिएलनि कर्मी आरो बिजेपिनि कर्मीखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबादिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों मथथे। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मीफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। मथथे बियो जाहैबाय इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे इउपिपिएल बा लाब गैया, सरकार सालायनो हाया। बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों, बेखौ जों नुबाय। दिनै गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन। बेवहायबो बेखिनि खोथा। एक्स एनडिएफबि माने बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन। एक्स एनडिएफबि मानसि बिथांमोनहा सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार, बिथांमोना इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा। बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां, देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ, बेफोरबादि माखासे बिथांमोनहा बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन, आरो जोंहा साहस दं। जेलावनो था बा केसानो जा, बेखौ उइद्र खालामनो हायो। सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा। सार, नुनो मोनदों बिजेपिआ मोनसे शक्तिशाली दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो, नाथाय बिथांमोननि गुरुङा दिनै मानो हाबफैनो गोनां जादों? नङा, आं बुंदों बिजेपिआ मानो बिपिएफआव हाबखो, बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै। इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मीफ्रा माखासे बिजेपि कर्मीफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदा मोनाखै। गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मीफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मीफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। लकसभा निर्बाचननि थाखाय माबोरै साखाफारा जागोन? लकसभाया मे मासाव जागोन। बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै, बेनो दाबो दं एखे। आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां, जों देरहागोन। थेंक इउ सार।
BTC বা BTR এৰিয়াৰ পৰা বহুত জইন কৰিবৰ কাৰণে পুৰা লাইনত আছে বহুত লিডাৰ সব এইবিলাক মানুহ আগতে BPFতে আছিলে আপোনালোকে অলপ ভিতৰলৈ যায় অলপ পিছলৈকে যায় চালে গম পাব এতিয়া যিবিলাক মানুহ BPFত জইন কৰাই আছে বা জইন কৰা বুলি কৈ আছে এইবিলাক মানুহ অৰিজিনেলি BPFতে আছিলে গতিকে BPFক জইন কৰাই আছে গতিকে তেখেতৰ এই কথাবিলাকৰ একো ভ্যালু নাই পাৰ্লিয়ামেণ্ট এছেম্বলি ইলেকশ্যনত ইমান বেয়াকে বিপৰ্যয় হাৰি যোৱাৰ পিছত আৰু এতিয়া BPFে যে কমৰ সিধা কৰিব পাৰিব ইয়াৰ কোনো কিবা নাই কোনো মানে চান্স নাই কাৰণ 17 বছৰত যিখিনি ৰাইজক ঠগাইছে যিখিনি তেখেতৰ সময়ত যিখিনি ভাইলেন্স হৈছে হিংসা হৈছে মানুহে যিখিনি কষ্ট পাইছে এই পৰিৱেশটো পিছৰ ফালে ঘূৰি চালে মানে মানুহৰ মনটো খিয়ৰি উঠে মানুহৰ মানে গাটো খিয়ৰি উঠে সো সেইকাৰণে আজি পুনৰ হাগ্ৰামাক ইয়াতে ৰজা পাতি আকৌ বড়োলেণ্ডত হিংসা আহক বড়োলেণ্ডৰ অঞ্চলত আকৌ ভাইলেন্স হওক মাৰপিট হওক বেয়া এটা পৰিৱেশ হওক কৰাপশ্যন হওক সেইটো ৰাইজে কেতিয়াও নিবিচাৰিব আলোচনা হ'ব আৰু বেলেগ বেলেগ বিষয়বিলাকো আলোচনা হ'ব গতিকে আলোচনাটো হোৱাৰ পিছত মই আপোনালোকক নেক্সট 2-3 দিনৰ ভিতৰত কোকৰাঝাৰত আহি মই সব কথা কৈ দিম